जोङो बे समाव मोनसे बोसोन नायगोन एक जन लिरनाय थिनयदा सात आरो आठखौ फरायगोन बाय बुंदों अ फिसाफोर रावबो नोंसोरखौ दांरायहोथों बियो धोरोमिया बादि धोरोमनि हाबाखौ मावग्रायाबो धोरोमिया पाप खालामग्राया सैताननिफ्राय मानोना सैताना जाजेननिफ्राय पाप खालामदों बिनि थाखाय इसोरनि फिसा हौवाया नुजाबाय बियो सैताननि हाबाफोरखौ खोमोरनाय बादि नांदों प्रेज द लर्ड दिनै जोंखौ बुंदों अ फिसाफोर रावबो नोंसोरखौ दांरायहोथों ओरैबायदि संसाराव आन्दायग्रा गोबां दङसै आंजों नङाब्ला रावबो बासायनो मोननो हाया होननानै बुंग्रायाबो दंसै सैतानानो आंनो जिसु होननानै लाग्राबो दंसै ना बेफोरनिफ्राय जोंखौ थख' जानो थाखाय इसोरा हामलायदों इसोरा हांख्रायदों बाय बुंदों बियो धोरोमिया बादि धोरोमनि हाबाखौ मावग्रायाबो धोरोमिया धोरोमनि हाबाखौ मावग्रा धोरोमनि हाबा मावग्रा बिनि बोसोनखौ लाग्रा खोन्थाग्रायाबो धोरोमिया नामदों आरो पाप खालामग्राया सैताननिफ्राय जायहा पाप खालामो सोरबायदि पाप खालामो जायहा थगायसोला जायहा नंखाय बुङो ना नंखाय बांसावो बेबायदि मानसिया पाप खालामग्रा नामदों बि सैताना जायनिफ्राय पाप खालामदों बिनि थाखाय बिसोरनि फिसा हौवाया नुजाबाय सोरनि थाखाय बै पाप खालामग्राफोरनिफ्राय बै पाप खालामग्राफोरनि थाखाय दिनै फिसा हौवाया नुजाफैबाय बे फिसा हौवाया सोरजों फैबाय आरो बे फिसा हौवाया गावनि मोदोम आरो जिउखौ कालभारि क्रुसाव दान होबाय बियो थै बोसोरबाय मानि थाखाय बै सैताननि बोलोनिफ्राय जोंखौ बारग'होनो थाखाय प्रेज द लर्ड जोंखौ सुस्रांहोनो थाखाय बियो दिनै नुजाफैबाय होनना बुंदों मानोना सैताननि हाबाफोरखौ खोमोरनाय बायदि प्रेज द लर्ड दा जायफ्रा इसोरखौ खुलुमो जायफ्रा जिसुखौ नाजावबाय बिसोरनियाव दिनै सैताननि हाबाया गैलिया बिसोर रावखौबो थगायला बिसोर रावखौबो नंखाय बुंला आरो नंखाय बांसावला नंगौबा नंगौ नङाबा नङा प्रेज द लर्ड जायफ्रा बांसावो जायफ्रा नंखाय बुङो बियो दासिमबो इसोर खुलुमदोंब्लाबो बे सैताननि हाबा होननानै जों बुंनो हायो प्रेज द लर्ड दा बेनिखायनो सैतानखौ फोजोबनो थाखाय दिनै जिसु ख्रीष्टआ संसाराव फैदों आरो बियो जोनोम जाफैदों आरो 33 बोसोरसिम बियो संसाराव खामानि मावदों आरो सानथाम हरथाम हाखर सिङाव थानानै सिखांफिनदों बिदिनो 40 दिननि उनाव बियो सोरगोआव गाखोलांदों जों दाख्लै थांनाय 26 थारिखआवहाय बिस्टेबेखालि सोरगोआव ग्रहण मानिदों ना जिसु ख्रीष्टआ जे सोरगोआव गाखोलांदों बेखौ बयबो बिजाबदों गोसोखांदों जिसुआ सोरगोआव थांबाय दा बियो जोंखौ लांनो फैफिनदों जाबाय सारायखौ लांबाय बियो जोंखौ दाउसाफोरनि बिदि खालामनाय नङा बिसोर जिसु खालामनाय प्रेज द लर्ड दा बेनिखायनो जों बेखौ गोसोखांनि जिसु ख्रीष्टआ दि जोंनि थाखाय फैदों जिसु ख्रीष्टआ दि जोंनि थाखाय कालभारि क्रुसाव आलाय जादों जोंनि पापखौ बियो बानस'दों बिनि थाखाय जों बेखौ गोसोखांनो जोंनो गोनां प्रेज द लर्ड जों मोनसे बाइखौ फरायनि आं गोबाव हानाय नङा 1 पेट्रनि 2 आयदा 24 पदआव बेबायदि बुंदों बियो गावनो जोंनि पापफोरखौ गावनि मोदोमजों क्रुसाव बानखोबाय जोङो पापफोरनि थाखाय थैनानै धोरोमनि थाखाय गोथाङै थानाय बायदि बिनिनो गारायजोंनो नोंसोर सोखा जाबाय होनना बुंदों प्रेज द लर्ड बायदि बुंदों बियो गावनो होनना बुंदों गावनो माने जिसु ख्रीष्टआ एबा इसोरा गावनो फिसा हौवा जानानै एबा जिसुआ गावनो जानानै ना जोंनि पापफोरखौ गावनि मोदोमजों जोंनि पापफोरखौ जोंनि थगायनाय जोंनि नंखाय बुंनाय जोंनि बांसावनाय जोंनि गाज्रि आखल आखु दिन्थिनाय ना बेफोरखौ गासैखौबो गावनि मोदोमाव बियो लाजोबनानै क्रुसाव बियो बानखोदों सोर बानखोदों जिसु ख्रीष्टआ बानखोदों जों थैनांगौ बे दिनै थैस'दों जों थैनांगौ बे थैस'दों जोंनि लागै बियो ओरैबायदि मोजांथार जामिन जादों होनना जों इब्राहिमनि 4:22 फरायब्ला मोननो हायो गोदान रंनायनि जामिना बेबायदि आरो साबसिन जामिन गैबावो प्रेज द लर्ड जोङो दिनै सासे मानसिया जेलाव जोबजायोब्ला बे जेलनिफ्राय ग'नो थाखाय मा नांगौ जामिनदार नांगौ जामिनदार नङाब्ला बे जेलनिफ्राय दिहुननो हाया
Nah, dia bawa masih cakap loan laneaवबो जोङो जाहोननि थाखाय माबा मोनसे दिन्थिनांगोन अब्लासो नोङो दान मोनगोन ना थिग बेबायदिनो दिनै जिसु ख्रिस्ट'आ जों थैनांगौ बियो थैसबाय जोंनि थाखाय बियो मा जाफैबाय जामिन जाफैबाय बे जामिनदारखौ जोङो दिनै गोसोखांनो गोनां बेखायनो जोङो फै करन्थिया बिजाबाव जों फरायनि 1 करन्थियानि 11नि 25निफ्राय फरायलांगोन 25निफ्राय बाय बुंदों आंखौ नों गोसोखांनो थाखाय बेखौ खालामदो बेबायदिनो बियो मोनाबिलि जाखांनायनि उनाव खुरैखौ लानानै होनबाय बे खुरैया आंनि थैजों गोदान खानाय लोंग्राफ्रोमबो बे आंखौ गोसोखांनो थाखाय बेखौ खालाम मानोना बे सिथावखौ जाग्राफ्रोमबो आरो खुरैखौ लोंग्राफ्रोमबो बियो फैयागौ मानि नोंसोरो फोरबोनि थैनायखौ खोन्थायो ना दिनै जिसु ख्रिस्ट'आ फैयागौ मानि ना जोङो बे जिसु थैनायखौ खोन्थायो बबे समाव खोन्थायो जेब्लानि बिनि मोदोमखौ जोङो नाजावगोन जेब्ला बिनि थैखौ जों नाजावगोन अब्लानो जिसु ख्रिस्ट'आ जोंनि थाखाय नुजादोंमोन जोंनि थाखाय कुसल बिख्राम जादोंमोन जोंनि थाखाय बियो गाजर जादोंमोन ना थै बोहैदोंमोन बेखौ जोङो खोन्थायो प्रेज द लर्ड दा बेनिखायनो जोङो फै गोबाव खालामा नाजाजासे जोङो आगानफोरनि जोङो गाहायाव फरायलांबावगोन ना बिनिखायनो सिथावखौ जाग्रा नङाब्ला फोरबोनि खुरैखौ समायनाय लोंग्राया फोरबोनि जागोन जाय बिनि मोदोम बिनि थैखौ लोंगोन जागोन बेयो फोरबोनि जागोन बे सैथोनि जागोन फोरबोनि जागोन ना फोरबोनि जागोन ना ओमफ्राय मानसिया गावखौ आनजाद नायथों आरो बेबायदि सिथावखौ जाथों आरो फोरबोनि थों नाथाय गावखौ आनजाद नायथों जों बहा दं जों बे हप्तासेनि गेजेराव बा बे मासनि गेजेराव जों माब्लाबा जोंनि सालायफ्रा सुबुंनि बाथ्रा बुंबाय नामा जोंबा नंखाय बुंनांगौ नामा सालायखौ हमथानो हाया ना बुङा नंखायबा थावखौ थाफ्लाङो ना नंगौना थाफ्लाङो फोलाफ्लाङो थगायफ्लाङो बुङा नंखाय बुंफ्लाङो बेफोरनि स्थितिखौ दाय मोननो गोनां जायो बेखायनो गावखौ आनजाद नाय जों बहा दङ गावखौ दांग्रोमदो सिग्रोमदो आरो दिनै बे फुलखौ लोंदो आरो ख्रिस्ट'खौ जादोंमोन अब्ला सिग्रोमनांगौब्ला जों दानिया जोंहाय गावखौ गथाय गैयै जोंहाय जोङो इसोरनियाव रावबो धोरोमिया जों बयबो पापी मानोना जोङो आदमनि बंस जानायखाय पापजोंनो जोनोम जानाय दिनै दाबिदाबो प्रकाश खालामदों आङो पापजोंनो जोनोम जानाय आङो पापनिगिरि आंखौ नों इसोरजों बान्थिदो होननानै बुंदों दाबिदा आरज खालामदों इसोरनावहाय अब्ला जोंबो बेबायदि इसोरनो गथायनि जों पाप सिखार खालामनि बिनि उनाव जोङो बिनि मोदोम आरो बिनि थैखौ जों ग्रहण खालामो बेफोरखौ आं बाय Praise the Lord, praise the Lord, praise the Lord. Hallelujah, Jesus Messiah. Amai Rafa, Rishira Vashika Ravashira Vashira Glory upon Amai. Rishi Dom Hallelujah. Aman ini ke orang pakai bulan Jawa. Aman dari yang ada. Nunggu ke mana dekat? Nunggu ke mana dekat? Ani saya udah. Ani saya usia udah. Nunggu mau nak ya? Berarti kalau saya sebelum aman ini dia apa? Setelah dari kita apa? Oh, alai terbaik bulan Jawa. Ada kita apa yang ada di pada kita baik. Nunggu nanti dia pasti dia sewa sama sisa. Kau kita ada bulan Jawa. Kasih seberi kamu sesuatu. Bini kenapa tadi jaga kita? Terus sekarang kamu dengan apa? Biskan kamu sama pernah jaga kita sebenarnya. Sebab kamu tu kedua segera bersama anak kita seperti jenis yang thar kaya. Jadi biskan thar macam ketar tinggal dengan bersama dia. Beda barisu. Apa yang apa nak kasih apa nak kena juga. Sini ada bahan dengan sesuatu. Amen. Praise the Lord. Praise the Lord. Praise the Lord. Biar dia Macam uji lada. Arbia bunda. Jangan lagi. Makai ni letai.
26 फरायनि बिसोर जाफुनायाव जिसुआ सिथावखौ लानानै बोर होनानै बुंबाय आरो चेलाफोरनो होनानै बियो होनबाय लानानै जादो बेनो आंनि मोदोम होननानै बुंदों बियो मोनसे रुटि गुन्दैनिफ्राय बानायदों बेखौ इसोरनो गथायनि इसोरा बेखौ बोर होनाय बायदि Praise the Lord, praise the Lord, praise the Lord. Hallelujah, जेनेबा सेग्राम सिलासो हामबाय नामा बे समाव बियोबि बानायनाय बारुथि आंबाबो खोथा खालामदो बेखौनो निगसे मोदोम खालामा जाय मोदोमखौ जों जोंनि थाखाय दान होदों जोंनि थाखाय जों आफाखौ उद्रायदों आरो गासै बेमारखौ सोखानो नोङो दान होदों आफा बे जोंनि मोदोमखौ उद्धार खालामदो पबित्र खालामदो बेखौ जागा साफ्रोमबो उद्धार होनो हाथों दिनै फैनाय समसिम नेनानै जानो हाथों आफा आं जोबोर मोनदों जिसु जों प्रार्थना खालामो Lord जाबाय नामा जिसु जोंनिफ्राय Amen. Praise the Lord. Praise the Lord. Praise the Lord. जायफ्रा गोलाव गोलाव उदैगासिनो बिसोरबो जानो हागोन 10 दिन 21 दिन 40 दिन 25 दिनबो जानो हायो कमिटि होनाय जाबाय खिन्थु जायफ्रा बाप्तिस्मा लायाखै उनाव दाजा बेखौ मोननाय जाबाय आरो सोरबाफोर जुदि इसोरखौ नाजावथ'वाखैब्ला बाप्तिस्मा लाथ'वाखैब्ला बेखौ जायैया मोजां ना बेखौ मिथिनो थाखाय जोङो मेथाइ रोजाबगोन बावबाय नामा mencoba olah yang pun capture dari banyak harus lebih sisa. Praise the Lord, praise the Lord, praise the Lord. Hallelujah. Hallelujah, Lord Jabat ini apa? Apa itu apa yang kita dapat negatif? Kau ni agak bahasa muka. Dari zaman ini kita bahasa. Arti apa jadi dia? Beriku lah nari hendak. Yang sudah boy ko bini prelenda, mana bini rorai kana ini. Angni gabang ni jagai pak pergau, nak pada ni jagai ongkar kezagan cai namlang, ya ongkar kezagan cai, esok berjiji kita buat tuakai man, melawa binyong ko, buskan nak kalam naik kai, jangan tanya ko, sen berthai ni, dia masih roh bijai, itu jangan tanya berthai kan, dia jisi ni thai zatang, itu adalah sapram berkolam naik beti, jangan berkolam baik.
Praise the Lord. Praise the Lord. Praise the Lord. Hallelujah. Jadi bahasa Inggris belajar. Membaiknya apa? Ini kita yang membaik untuk membaik. Jadi biar kami mana yang apa Rom gitu apa. Zui betul mana membaik untuk membaik. Apa nanti kalbar kusra boy nanti kalam tu. Kalau berasa pernah berkata, kalau berasa pernah berbuat cuma tu yang masih berkamu. Lord cuma berbuat dengan kalam tu. Apa ni yang nanti boy mak tu ada apa? Tanah jadi dia bersemai. Dan kemudian nanti apa boy mak tu. Siapa tak jam, apa berbuat boy cuma tu. Asal nanti jadi Amen. Praise the Lord. Praise the Lord. Praise the Lord. Jadi jika Yesus Kristus dari kita seperti berlenggan. Praise the Lord. Praise the Lord. Praise. Hallelujah. Hallelujah. Glory, glory, glory. Apa nama baik apa? Jangan pengalaman yang anda nampak kau ni agama sekali nasi. Kau ni tiga apa nasi? Apa nama zaman lagi apa? Apa ni madam lagi tu apa? Apa zaman mana orang apa nama? Apa zaman jeru dia? Sir nama bersama. Jangan kau berbisa. Betul jenis dengan kau ni. Neng kuya kau ni jangan kau cakap yang bersama dengan nasi. Neng kau lama nak nasi jiwa sih nak nasi. Asal nak nasi. Neng jangan sampai macam kau nak apa? Kembali ke Yesus Kristus. Amen. Praise the Lord. Praise the Lord. Praise. Praise the Lord. Bapa jadi besar. Sebelah jahang lenghang. Kerjaku ulang besar. Mesti orang itu yang kalau nanti oleh hasil persen kalau nanti nanti rongsa awal saya sudah nanti nanti. Bini kita jangan dengar sesuatu perbuatan saya beranai. Jadi biar apa perikau Yesus menjadi bapa. Praise the Lord. Praise the Lord. Praise.